ओइ खिस्रिनि माबा माबि बानलु सामब्राम हाइजें सामब्राम फानलु जिरदों खिस्रि जागोन खिस्रि मिरामिस खिस्रि आरो बाथौ आर'जआ जोब्बाय नै दा ओमफ्राय जानाय लोंनायनि हाबाफारि नै मिरामिस खिस्रि संदों बेखौ जानाय जासिनो नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिभिजनाव बयखौबो बरायबाय दिनैनि माबायाव जोंहा खाथि गासा फोरबोआव नोंथांमोनखौ दिनै खाथिनि 1 थारिख आरोना दिनै फोरबो मैया संक्रान्तियाव आलारि बाथि लगायबाय लामा लामा न' माइबारिफ्राव सिबिंबारिफ्राव ओमफ्राय नै गेटआ बे आरोना लोगोफोर नै मन्दिराव हाबहैजोब्बाय मानसिफ्रा दहाय फिरफिला बिर होखांबाय आरो गोथैसि बावखांबाय ओइ नोंना मा नाम बाबा मानो फैयाखै मा नाम खिन्थालाय देलाय खानायाबो नै साइसनि स्लट स्लट बावसो नोंना एसे गोलाव लाबावदे एसिम गोदोनासिम मोजां नुगोन एक्ट्रिस जागोन ना एक्ट्रिस जागोन ओइ नै आरो डिप'जिटआबो नै लांथंसो नोंहा ओइ नै खिस्रिनि माबा माबि बानलु सामब्राम हाइजें सामब्राम फानलु जिरदों खिस्रि जागोन खिस्रि मिरामिस खिस्रि आरो बेदरखौ दिनै मोनजाया नालाय दिनै मोनजाया दिनै गोथार सानाव जानो हामा फोरबोआव जानो मोना लोगोफोर फिरफिला बिर होखांबाय आरो गोथैसि बावखांबाय एबार मन्दिराव आर'ज गाबसिगोन बाथौ आर'ज माइनाव आर'ज आरो बा राजा आर'ज आरो बायदि बायदि आरोना लोगोफोर दा मन्दिरनिखौ ससे देखायगोन एसेब्लाबो नङा होनबा नोंथां आयौ सेन्देला खैजनाबो बुंजोबखाबाय नामालै लोगोफोर सरा फाब्रायाव थाबनाय जासिगोन आथिं आखाइ सुखानायखादों नै बा बुंजोबबाय
बाथौ आर'जआ जोब्बाय नै दा ओमफ्राय जानाय लोंनायनि हाबाफारि नै मिरामिस खिस्रि संदों बेखौ जानाय जासिन नै लागाव नै माबा गोलाव सिनबोबाय केक बायदि हाबाय नामा केक आमथिसुवानि सरि थामथि फोरबो खाथि गासानि थामथियानो बेखौ मोनसे बावनानै थामथि जाबाय थामथि फोरबो खाथि गासानि खिस्रि मिरामिस संदों बेखौ जानाय जासिगोन ओमफ्राय सा मुरि दङ सा बिस्कुटफोर जायो आं दा गुसुबासो जागोन र' एसे केकआ बायफ्लेलांबाय आरो ना हायनायाव रानग्राफ्रा नै बिहामजो पार्टि दङ हायना हरग्रा दङ जोंहा मुहुरि बिथां नै गथ'फोरनो नालै बानलुफोरखौ बानलु गोसा होखायाखै नर्मेलसो खादों ओमफ्राय बानलु गोसा नांग्राफोरनो बानलु गोरान एवना होखादों नै गाबख्रावनायनि गाइखेरनि साहाखौ लोंसै नैबे रावबो बाहागैया दा लोंसै ना गोदै गोथावथार जादों साहायाबो गोदै गोथावथार गोबोर खिसि जाग्राफोरखौ एसे देखायनोसै आं नै आयंमोनखौ लागाव जाखावगासिनो दं ना औ जानायावनो साफायदां नेरसोन थालांगोन आरो माने नेटआव मिरामिससो अमा बेदरा ओंखाम गोरलै मोनजागोन ओंखाम अमा बेदरा गोथाव जासाबदों दै आरो साल' सेरेब जौ गैया दै ओमफ्राय गाइखेर साहाजों बुटजों जाना हो आयं नै सिख्लाफोरा नै आब'मोना बा बाजैमोना नै बिराद जादों आब'मोना बाजैमोना नै मोजांनो नै आयंमोना साफा लाजोबसैलां आसखा नै आयंखौ बांसिन साबायनोसै आं होनांगौ खाथि गासा फोरबोनि ओरैबो जागाफासिनो दं नै गथ'फोरबो दं लामनोबा बरिया लोगोफोर दिनैनि खाथि गासा फोरबोआ थांबाय लोगोफोर मोजाङै मोजां आरो खिसि मिरामिस बानायदोंमोन बेखौबो जाना फैबाय ओमफ्राय बुटबो जाबाय साहाबो लोंबाय दा न'आव थांसै आरो ना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे हाजासे साबस्क्राइब खालामदो आरो हाजासे शेयार खालामदो आरो ना भिडिअआ बेखिनियावसै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय